आरो सावथुन मुलुगनि मेम्बार गासै आफादगिरि मानिजाथावफोरखौ आं मोनसे खोथा बुंनो लुबैयो नोंसोरनि बर' सावथुनखौ बै एसि रुमाव उन्दु थाग्राफोरा नाया नों आं हाजिरा मावना जाग्रा ओइ मालायनाव माइ गायथिं माइ हाथिं हाजिरा खामला मावनानै जाग्रायासो सावथुनखौ नायो रिन्दाव माइ आबाद मावनानै माइ गायनानै जाग्राफ्रासो नायो आं नोंथांमोनखौ डाइरेक्ट बुंदों दै आं खुला खुलि बुंखायो एसि रुमाव थानानै बै उदां मालायनि सायाव जाग्राफ्रा नोंसिनि बर' सावथुनखौ नाया मालाय एसि रुमाव थाबाय थायो इउटुबावबो ग्राव नायगोनसो बाराबा भिडिअ हलफोराव कत जोङो दुखियाफोरा नायो हाजिरा मावनानै दै दाउ फाननानै सोरबा माबा माइरं फानगोन सोरबा माइ फानगोन सोरनिबा दाहार लागोन बेफोरखौ नोंसोर बुजिनांगौ बर' सावथुन मुलुगनि माबाफ्रा माने फावगिरिफोरा कत गन्थं हमथे नायनो गोनां जायो सोरबाया बे जिगाब बनानै माबायाव नायफैगोन नामा बे एसि रुमाव उन्दुग्राया हो जिगाब बनानै होयो ओइ माबा जिगाब बुन्था माबा नारा बुन्था दंफां बन खान्दा खुन्दा खामफ्लाय सियाराथ' बे टाउन सहरावल'सो सियार होयो बे गामि ओनसोलाव मा बयनिबो सियार होयो सानदों नामा जिगाब बनानै प्लास्टिक बनानै दिन्थियो बेखौ बेसे खस्थ'यै नायो गोरिब गुन्द्राफ्रा बर' हारिया एसे जौगाथों बर' सावथुनफोरनि माने मेम्बारफोरा जेनेबा फावगिरिफोरा एसे रां खामायनो हाथों दे जौगाथों होननानै बेनिफ्रायथ' एकदम बिराद बेयाव ज'नो सोरबाया एकदम बर' सावथुन नायनायाव सोरबा दालिमुग जानानै हेगारना होयो सोरबा एकदम दाउदै गला जानानै थांना हेगारना होयो थेवबो गन्थं हमथेबाबो बर' सावथुनखौ नायो सावथुन मुलुगनि मेम्बारफोरा बेखौ नट खालाम जोङो दुखियाफोरा बेसेबां खस्थ'यै बर' सावथुनखौ नायो सोरबाथ' एकदम थास' बिबार जानानै भिडिअ हल खाथियावनो एकदम हेंगारना होगोन बेनिफ्राय जों इखौ गेसखौ लानानैबाबो नोंसोरनि बर' सावथुनखौ नायो नोंसोर एसे बुजिनांगौ आरो मोनसे खोथा बर' सावथुनखौ मोनसे जायगायाव देखायफैबाय गामियाव सोरनावबा ओरैबायदि मान सनमाना बुंजोबना दङ न'खराव बिमा बिफा बिहामजो बिसि फिसाला बिराद मान सनमान इसोरनि न'खराव जेन कुनु माने मान सनमाननि माने बे मान सनमान जालायनाय खोथायानो माने बिराद मान सनमानखौ होलायो आरो इदि दा बिसोरो नोंसोरनि सावथुनखौ नायबायथ' जोंहा बर' सावथुनखौ न'खरैनो ज' नायहैनि बर' सावथुन गोदाननो होनना नाहैबाय दाना नोंसोरनि मान सनमान गैयै एकदम लाजिथाव गाननाय जोमनाय खान्दा खुन्दा एकदम खोनाजाथावै राव बुंनाय बेफोरखौसो नायनांगौ जाहैबाय बेसेरा मान सनमान गोनां न'खरा नोंसोरनि सावथुनखौ भिडिअ हलाव जिगाबाव जलायनानै एकदम जिगाब बुन्थायाव जलायनानै नायफैदों ज'यैनो आच्छा नोंसोरनि बेफोरबायदि खोनाथावै एकदम जाय भिडिअखौ नायथावा एक्टिंफोरखौ नायथावा इयावनो बिसि दं इयावनो फिसाला दं बेयावनो एकदम गथ' गथाय दं बेयावनो बिदा फंबाय दं ज' नायदों बेयावनो नोंसिनि खोनाजाथावै नायथावै भिडिअ स्क्रिनफोरखौ जों नायनांगौ जाहैबाय पाब्लिकफोरा नायनांगौ जाहैबाय बर' समाजा नायनांगौ जाहैबाय बिराद मोजां नोंसिनि बर' सावथुनाव फावगिरि खालामनाया दा आंखौ बखिदोंसो सानगोन आं बखियाखै माने बेफोरखौ फोरमायदोंसो आं गाज्रिबो मोना आं सोरनिबा जौगायखौ आं बुंनो थाङा माने जौगाथों नङा होमबा नोंसिनिया ओरैबायदि इयो मोनसे बिजनेसनि दै ओमफ्राय मोनसे इयो मा हारि सिबिनाय हारिमु फालिनाय नोंसोरनिया फाल्लायाव सुबा आरो बिजनेसासो ओरै जाहैगोन गाहायाव थांगोन हारिमु सिबिनाया गोजौआवनो थागोन फाल्लायाव सुबा मिथिगौ गोलैनानै ओरै थाहैबावगोनसो दा इदिसो आरो आं खायफाखौ डाइरेक्ट बुंदों ओइ माबा बर' सावथुनाव बेफोरबायदि हारिमु सिबिदों होनबा गोरोन्थिसो जागोन नोंसोर सानदों नामा एसि रुमाव ओइ लाख थाखा देंद्रें दांद्रां दामनानै हारिमु सिबिनाय जादों सानदों गुबै हारिमु सिबिनाया सोर मिथिगौ बै गामि बैसागु मागोबाथाय फुजा फाथालबा एकदम हांसो गारामाखौ लानानै नै दा सोरबाया गाज्रि मोनगोन हांसो गारामाखौ लानानैबाबो बैसागु रंजा होननानै सान्दुं रिन्दाव खाम जथा सिफुं सेरजा लानानै मोसाथिङो बोसोराव खनसे जोंनि बर' हारिमुखौ जों माने माइरं फैसा मागिथिङो बिसोरसो गुबै हारिमु सिबिग्राया नोंसोरबायदि आं दिनैनिफ्राय हिन्दी इंलिश एख' बुंला आंनि मेथाइखौ बोरै खोनादों दा बिदिजोंलाय बहा जानो
इदिसो होनलायबावो नोंसोरलाय मा हारिमु सिबिदों होननानै बेफोरबायदि माबाखौ आलु गेसावखौ माबा नांगौब्रा एकदम जानगार खालामनांगौ आरो बेफोरबायदि न'खरै नायनाय फिल्म बानायनांगौ नोंसोरनि सावथुनखौ मा बै हाग्रायाव नायाना हो बै लेट्रिन सिङाव नाया बै रुम सिङाव नाया नङाना आरो नोंसोर डाइरेक्ट बुंखा बे भिडिअ ओइ हाग्रायाव नायग्रासो ओइ बे भिडिअ न'खरै नायग्राना डाइरेक्ट लिरना नाखा आरो फोस्रावखा हायोबा ना बेयावनो न'खरै नायनायावनो बेयावनो खोनासंथावै राव बेयावनो डाबल मिनिं राव बेयावनो एकदम नायजाथावै भिडिअ एक्टिं दा बेफोरखौ न'खरै नायो बेफोरखौ एसे बुजिनांगौ दै नोंसोरो मा फिल्माव बिराद मोजां गियानि बाथ्रा लायो एक्टर एक्ट्रिस बिराद मोजां किन्तु फिल्मावथ' मोगथाङावथ' मायो रियेलाव नुबाय दं दा नुबाय दं खैबार नोंसोरलाय आलु गेसावखौ लाफाबाय थानो बस्थायावलाय बे सेवै मोनामखागोन दा बेफोरबायदि आंखौ बखिदोसो सानलायगोन दा आरो गोबाङानो बुङो आंखौ ओइ गोब्रामबाय थायोलै मानसिया बखिलायबाय थायो ओइ गावबा बेसेबां आरो एमान मावग्राबा फिल्डआव फैना मावनो नाय आं नोंसोरनो मोनसे एग्जाम्पलनि आं दिनै इउटुबजों बुंहरदों नोंथांमोनखौ नोंसोरखौ न' थांना बुंहैनो हाया ससियेल मिडिया नालाय ससियेल मिडियाजोंनो नोंसोरनो फोरमायहरदों बर' समाजखौ माबायदि सिबिनांगौ माबायदि सावथुनखौ बानायनांगौ नोंथांमोनखौ आं खिथाहरदों एग्जाम्पल होनि आं हमना ला दरनै हाजो दरसे हाजोआव मैदेर हाबजोब्बाय मैदेर दं आं मिथिगौ नाथाय नोंसोर मिथिया सानफ्रामबो बन लायबाय थायो इयाव हाजोआव इनिफ्राय आं मैदेर हाबनायखौ नुबाय ओइ बे हाजो मोनसेयाव हाबना बेयाव मैदेर दं होननानै आं गाबख्रावहरबाय है गोब्रामबाय थायो सानफ्रामबो माने नोंसोरो खानसेयाव एकदम मोनदिया माने लोगो मोनदिया खोनासंदै गोसोना बे हाजोआव हाबबाय आंनि अख्रायनो आं बुंनायनि अख्रायनो नोंसोर हाबबाय इदिनखालि मैदेरा माने नोंसोरखौ लोगो मोनदिया ओमफ्राय इदिनो थांलाय फैलाय ओइ मैदेरा दिनैबो हाबलायबाय आं होनहरलायबाय ओमफ्राय नोंसोर हाबहैलायबाय ओइ मैयानोबा मैदेरा गैयामोन है थगायदोंसो इयो ओरैनो गाबख्रावबाय थायो होननानै हाबहैबाय होमबाना ओइ दिनखालि मैदेरा लोगो मोनमारबाय होमबा मैदेरा दा बुथारथारनोसै नोंखौ आंथ' गाबख्रावहरबाय थादोंमोन ना नोंखौ आं बुंहरबाय थादोंमोन मैदेर दं होननानै दा सानसे मोजांबानो साननै मोजां जागोन सानदों नामा दा बेफोरबायदि आरो खोथाया आंनि बाथ्राया दा मैदेरजों बुथारजानोसै दा मैदेरखौ नों गिना खारबाबोथ' नों माबायाव गोलैनोसै गरायाव ग्रं हाखराव हाजो खंखराव गोलैनोसै नोङो दा बेफोरबायदि जायो ओंखायनो जों गोजाननिफ्राय बादा हरदों जों दिनै बुंदों गोसोनि साननायखौ नोंथांमोना बाथ्रानि फारसेसो सान आंनि फारसे साननो नाङा बे बाथ्राया नंमारगौ ना नंमारा आं बुंनायफोरा आंनि साननायफोरा दा बेसो गुबै बाथ्राया